दिनै इंराजि 2022 मायथाइ जुन दाननि 1 अक्ट' आङो दंफैयो दिल्लीनि बड'लेण्ड भवनाव। बुहुमनि जायखिजाया जायगायाव थाङा मानो आंनि फिजिकेल एक्सारसाइज खालामनाय आरो योगा गेलेनाय बेखौ आं दोनथ'नाय नङा। आङो गेलेबाय थागोन। फुंनि मोनाबिलिनि सम बहननानैब्लाबो आङो दसेब्लाबो आं गेलेगोन। मानो होननानै बुङोब्ला देहायानो धोन आरो देहाखौ जोङो मोजाङै लाखिनांगोन। देहा थायोबा जोङो जोंनि गोसोआ मोजां जायो। देहा थायोब्ला देहा मोजां जायोब्ला जोङो खामानि मावनो हायो। जों रंजा खुसि जों जानो हायो। जाय आदाराव गुन दङ, फुड भेलु दङ, बेखौ जों बासिनानै जों जानांगोन। जायखौ जायोबा जोंनि देहाया खहा जायो, जायखौ लोङोब्ला जोंनि देहाया खहा जायो, बेखौ जोङो सांग्रां जानांगोन। आरो जायखौ जायोब्ला खहा जायो बेखौ जोङो नागारनांगोन। आरो जायखौ जायोब्ला जोंनि देहाया मोजां जागोन बेखौ जोङो जानांगोन। दा जानायजों लोगोसे फिजिकेल एक्सारसाइज खालामनाय, योगा गेलेनाय, प्राणायाम खालामनाय बियो जोबोरै गोनां। दिनै बे समाव जोङो नुदों खायफा गिदिर गिदिर उदै आरो गिदिर गिदिर देहा लानानै जोबोरै खस्थ' मोननो गोनां जादों। जाय फिजिकेल एक्सारसाइज खालामनाय बा योगा गेलेनायखौ नेग्लेक्ट खालामो एबा सम गैया होननानै गेलेया आरो जानाया बारा जायो, बैबादि सुबुङा बेबायदि माखासे जेंनाफोरखौ भुगिनांनो हागौ। जेरै उदै गिदिर जानाय, मोदोम गिदिर जानाय, बांद्राय अजन जानाय, बेफोरखौ भुगिनो गोनां जानो हागौ। बेनिखायनो जोंनि देहाफोरखौ जों जेसेबां फिट लाखिनो हायो अब्लासिम जोङो बेनिफिट जों मोनबाय थागोन। देहाखौ फिट लाखियोब्ला गोसोआबो फिट जागोन। देहाखौ फिट लाखियोब्ला मोनफ्रोमबो खामानिखौ जोङो मावनो हागोन। जोङो थाब सिखारनो हागोन आरो जाय खामानिखौ जों मावो बेखौ जों फास्टेस्ट जों मावनो हागोन। फिजिकेल एक्सारसाइजआ बयनिबो थाखाय जोबोरै गोनां। सम गैया होननानै बेखौ नेग्लेक्ट खालामोब्ला जेंनाखौ थारैनो भुगिनो गोनां जागोन। समखौ एसेब्लाबो बहननानै जायखिजाया जायगायाव थाङा मानो, जेरावखि थाङा मानो, फुं आरो मोनाबिलि समाव प्राणायाम, फिजिकेल एक्सारसाइज, योगा बेफोरखौ खालामोब्ला मुलाम्फा जायो। आरो आं मोनसे बाथ्रा बुंबावगोन जे गोबां जोंनि गेजेराव दङ फुंनि बेलासिनि मर्निं वाक खालामो, माने फुङाव बेरायनाय खालामो। फुङाव लासै लासै थाबायनायल'जों बारा जोङो बेनिफिट मोननो हाया। थाबायखांनानै माखासे एक्सारसाइज जों खालामनांगौ, फ्रि हेन्ड एक्सारसाइज खालामनांगौ। जायनि बैसोआ बारा जाबाय बा जाय एक्सारसाइज खालामनो हाया बिसोरो थाबायगोन। बिसोरो थाबायोब्ला बिस्राबो बेनिफिट जागोन। नाथाय जायनाखि बांद्राय देहा लानानै दङ, जायनि उदैया बांद्राय गिदिर, जायहा बांद्राय मेजेम दङ, बैबादि सुबुङा मर्निं वाक, इभिनिं वाक खालामनायजों लोगोसे बाज्ल'नांगोन, जगिं खालामनांगोन। अब्ला जोङो बेनिफिट मोननो हागोन। दिनै गोबां जायगाफ्राव जों नुदों गोबां मानसिफ्रानो देहानि माखासे प्रब्लेमाव भुगिनानै जोबोरै खस्थ' मोननो गोनां जादों। फिजिकेलि फिट थानायनि मन्त्रआनो जाहैबाय फुं आरो बेलासि गेलेनाय। आरो बेजों लोगोसे जोङो जानायनि बाथ्राखौ जोङो मिथिनांगोन। फुंनि समाव मोजां रोखोमनि ब्रेकफास्ट, फिथाइ सामथाइ जानांगौ। आरो बेलासियाव ओंखामखौ एसे बुरजा जानो हायो जायोब्ला, नाथाय हरनि समाव जानायफोरखौ जोङो खम जानांगौ। हायोब्ला रुटिफोर जानानै थानांगौ आरो गाइखेर लोंनायखौ बयबो हुदा खालामनांगौ। गाइखेर गुदुङाव हालदै गोथां देनानै लागायनानै लोंनाय हुदा खालामनांगौ। आरो बेनिफ्राय आङो मोनसे बाथ्रा आरो बुंबावगोन जे जोङो ओरैबायदि मोनसे लाइफस्टाइल फेशन बेखौ खालामनाङा जे गोबां समावनो गुसु लोंनाय बेखौ जों खालामनाङा। पेप्सि, कका कला
फ्रिजाव दोननाय दै गुसु बेफोरखौ लोङोब्ला जोंनि देहाया खहा जायो। दा बेखौबो जोङो सांग्रां जानांगोन। बेनिखायनो हानायमानि दै गुदुं, गाइखेर गुदुं बेफोरखौ लोंनांगौ। मानो होननानै बुङोबा फ्रिजाव थानाय गुसुखौ जोङो लोङोब्ला बा पेप्सि कका कलाखौ लोङोब्ला जोंनि देहायाव माबा नङा माबा मोनसे खहा जागोन। आरो जोङो फिल्मफ्राव एडभार्टाइजफ्राव नुनानै जोंनि गोसोआ माने एट्रेक्टेड जायो जे पेप्सि लोंनांगौ, कका कला लोंनांगौ बिदि होननानै एट्रेक्टेड जायो। नाथाय जोङो साननांगोन बै कका कला, पेप्सि बेयाव मा फुड भेलु दङ बेखौ जों सिन्था खालामनांगोन। गोबां डक्टरफ्रानो बुङो बेयाव जेबो फुड भेलु गैया। आरो लोगोसे निसाखौथ' जों गारखानांखागोनानो। बे सोबनाय लोंनाय बेफोरखौ 100% जोङो गारनांगोन। मानो होननानै बुङोब्ला बैयावबो लोंनायावबो जौ लोंनाय, सिगारेट सोबनाय, बिरि सोबनाय, थांखु जानाय बेफोराव जेबो फुड भेलु गैया। जेबो जोंनि आदारनि गुन गैया होननानै गोबां डक्टरफ्रा बुङो। साफ्रोमबो डक्टरा बेखौ बुंगोन। दा बेनिखायनो जोंनि देहायाव मा नांगौ, जोंनि देहानो मा नांगौ बेफोरखौसो जोङो सांग्रां जानांगोन। अब्लानो जोङो जोंनि देहाखौ जों मोजां लाखिनो हागोन। आरो इंराजियाव मोनसे बाथ्रा दङ, हेल्थ इज वेल्थ, देहायानो दोहोन। आरो बेखौनो जों फोथायनांगोन। आरो नंगौबो, थारैनो नंगौ। नोंनि बैसोआ जेसेबांखि जाया मानो, जेसेबांखि बोरायलाङा मानो, फिजिकेल एक्सारसाइज बा यगाखौ रेगुलार खालामोब्ला आरो जानाय लोंनायखौ थिग थाक लाखियोब्ला मेनटेन जागोन। आरो बोरायब्लाबो गावखौनो सेंग्रा बायदि मोननानै लानो हागोन आरो सेंग्रा बायदियैनो थागोन।